खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ माजुलिनि मलाय हाग्रामायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय, जाय सोमखोर मिथिंगायारि ओनसोलफोरखौ खहा खालामनाय जाथाय। मुंदांखा आबहावा सानथौगिरि जादब मलाय पायेंजों 10 बोसोरनिफ्रायनो जोथोन लाजानाय बे हाग्रामाया दिनै सेवहांगार। खौरां मोननाय बायदिब्ला बे अर खामनाय जाथाया मेगन गोसा दुथां सुबुंफोरनि थाखाय जादों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि फरेस्टमेन मुङै मुंदांखा मिथिजानाय पद्मश्री बान्था मोनगिरि जादब पायेंआ बानायनाय मलाय काटुनि मुंनि अरननि मोनसे बाहागोआव अर सावना होदोंमोन आरो बे मुगैथाव हाबाया रोजा रोजा बिफांफोरखौ सिलिंखार खालामदोंमोन आरो गोबां दाउफोरनि गोबां खहा खालामदोंमोन। फिसा जुनारफोरजों लोगोसे मैदेर, मोसाफोर आरो गुबुन अरनारि जिब जुनारफ्राबो थानो जायगा मोनाखै। बे दायगोनां हाबानि जाहोनाव ओनसोलनि गासै जिब जुनार रोखोम आरो आबहावाखौ खहा खालामनाय जादों। बे सानथांखि लानानै हाग्रा दानस्रांनायनि आन्दोआव जायगानि आयेन बेरेखा बाला माफिया एबा माखासे गुबुन दुथां हान्जाफोरनि आखाइ थानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। सन्देहखौ थार होनना साननाय जादों। अजद दिखांनाय जादों दि बे सोमोन्दो गोनां हाग्रा बिफान आरो सोरखारनि खामानि मावनो हायैनि थाखाय हाग्रा हा आरो आबहावाखौ बेफोरबादि खहा खालामगासिनो दं। जादब पायेंनि नखराबो बेबादि जिंगा सिनांदों। फारसेथिं फरेस्टमेनआ हाग्रा बिफान आरो खुंथायखौ ककिलामुखजों लोगोसे ओनसोलाव बाला जावनायखौ बन्द खालामनो थाखाय खनले हुमखि होदोंमोनब्लाबो दैमा रुगुङाव गोमोथावै बाला जावनाया सोलिगासिनो, जायनि जाहोनाव माजुलि ओनसोलनि थाखाय खैफोद सोमजिगासिनो दं होनना बिथाङा बुंदों आरो एल'रा साइन्स फरामाव जादब पायेंनि हाग्रायाव अर खामनायनि जाथायखौ बिथाङा सोंखारिदों। दुलाराय बर' फरायसा आफादा उत्तराखंडनि देहरादुनाव बावैसो जालांनाय दुखुनांथाव जाथायनि सायाव मैया खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों दुखु मोननाय फोरमायदों। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा त्रिपुरानि सासे रोंगौथि गोनां MBA फरायसा एन्जेल चाकमाया हारियारि फारागथिनि बोलि जानांनाय जाथायखौ सोंखारिदों। मख'नो गोनां बाथ्रा दि दासान्दि त्रिपुराजों लोगोसे दाब रायजोआव एन्जेल चाकमानि न्याय मोननांगौनि थाखाय सोमावसारगासिनो। नर्थ इस्टनि सुबुंफोरखौ मानो गाज्रि नोजोरजों नायो, मानो चाइनिज सिनि बुङो? बे बाथ्राखौ लानानैनो दिपेन बर' बिथाङाबो बुङोदि सा सानजा भारतनि सासे फरायसाखौ चाइनिज होननानै बुंनाय जादोंमोन आरो बिथांखौ गाज्रियै गाग्लोबदोंमोन आरो बुथारनाय जादोंमोन। बे जाथायनि सायाव दुखु मोननाय फोरमायो आरो दायनिगिरिफोरखौ गोख्रोङै साजा होनांगौ होनना दाबि खालामो। बे आयदायाव जों भारत सोरखार, उत्तराखंड सोरखार, आसाम सोरखारजों लोगोसे मोनफ्रोमबो सा सानजा रायजोनि गिबि मन्थ्रिफोरनि आखाइ मोननो हास्थायो। बेजों लोगोसे जों सा सानजा भारतनि फरायसा आरो नोगोरारिफोरनि रैखाथिनि थाखाय दाबि खालामो होनना बुङो। BTC काउन्सिल बिसायख'थियाव लाजिनांथाव जेननायनि मोगा-मोगि जानो गोनां जानाय प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोआ फैगौ 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन ना गेलेया? बेखौ लानानै राजखान्थि बिथिङाव सावरायलायनायनि गेजेरावनो UPPL दोलोनि सासे मिरु लेङाइ आफादगिरिया समबारखालि दाबि खालामदों दि दोलोआ काजलगावआव जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिखौ सिफायनो एबा मोनसे पलिसि लानानै सिगांलांगासिनो दं होनना बिथाङा बुंदों। BTCनि बारग' प्रिन्सिपाल आरो UPPL दोलोनि लेङाइ आफादगिरि काथिराम बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि दोलोनि गेजेराव फैबाय थानाय हादोरसा बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै प्रमद बर'नि दैदेननायाव हारसिङैनो बिसायख'थि गेलेनो थाखाय सावरायनाय जादों। बे बिथिंखौ नोजोर बोनानै मैया सिडली चिरां बिधानसभा बियाबनि सायाव बिथा खालामनानै चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय जिल्ला UPPL मावख'आव दोलोनि मोनसे मख'जाथाव जथुमा खुंफुंनाय जादोंमोन। बे मेलाव UPPLनि मावफुं आफादगिरि आरो राज्यो सभानि MP रोनगोरा नार्जारी, सिडलीनि MLA निर्मल कुमार ब्रह्म, बारग' MLA हितेश बसुमतारी, बारग' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, सायखं बसुमतारी आरो गुबुन सोद्रोमाफोरा नुजाथिदोंमोन। आरो बेयाव काथिराम बर' बिथाङा बाहागो लानानै बुङोदि UPPL दोलोआ गासै BTC ओनसोलखौ 4 जनाव बोखावनानै फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिखौ हारसिङै बिसायख'थि गेलेनो थाखाय दोलोनि गेजेराव सावरायखांबाय। दोलोनि लेङाइ आफादगिरि काथिराम बर'आ बुंबावनाय बायदिब्ला BTCनि मोन 15 मासिनि अनगायैबो UPPL दोलोआ BTCनि ओनसोलनि बाहेरावबो बिजाथि थिसनगोन। गुबुन फारसेथिं चिरां जिल्लानि सिडली पुलिस थानानि सिङाव थानाय गुरुबासायाव रबिबारनि मोनायाव जानाय मोनसे जाथायनि सायाव फिनजाथाय होनानै काउन्सिलर उइलसन हासदा बिथाङा बुङोदि
बेफोरबादि जाथायफोरखौ जों गोख्रों रावजों सोंखारियो आरो जिल्ला खुंथायखौ बे जाथायजों लोब्बा थानाय दायफोरखौ सामलायनो थाखाय खावलायो। आरो बिथाङा बुंबावोदि भुगिनांनाय साइमन किस्कु बिथांखौ जोथोन लादों आरो गोनांथि जायोब्ला UPPL दोलोआ बिथांनि फाहामथाय होनायाव हेफाजाब होगोन। बेनि अनगायैबो समाजाव जेबो गाज्रि आखुनि खामानि मावनाय, बिस गोसारहोनाय खामानिफोराव रावबो लोब्बा गैया बेखौ थि खालामनो थाखाय काउन्सिलर उइलसन हासदा बिथाङा रायजो राजाफोरखौ सांग्रां थानो खावलायदों। मानोना BTCआव गोजोनखौ हास्थायो आरो गोजोनखौ हास्थायनाय समावनो माखासे दुथां सुबुंफोरा माखासे गाज्रि आबहावाखौ सोमजिहोनो नाजायो। बेबादिनो BTCआवबो गाज्रि थासारिखौ लाबोनो थाखाय बेबादि नाजाबाय थायो होननानै बिथाङा बुंदों। बेराफारसेथिं काथिराम बर'आ बे जाथायखौ सोंखारिदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा माइबंदेरा टेङापारायाव मोनाबिलिनि समाव त्रिपुरा रायजोनि सासे फरायसा रुंसारि जालांनाय रुंसारि एन्जेल चाकमानि गोजोन जिउमानि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लादों। हाबाफारि बादियै आलारि बाथि फोजोंजेनगिरि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्मआ। बिथांजों लोगोसे बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि फारियै लोगो हारिमुवारि नेहाथारि बुद्धिराम बसुमतारी, लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिश्वजित नार्जारी, मावख' नेहाथारि रोदोम बसुमतारी बिथांमोना। हाबाफारियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गासै बिबानगिरि, नांजाब दख'रा आफादनि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। कार्बि आंलं हाजोआव हाग्रा माफियाफोरा उदाङै खामानि मावगासिनो दं। कार्बि आंलं हाग्रा बिफाना नोजोरनिफ्राय गोजानाव गोग्लैदों। सानफ्रोमबो हाग्रा माफियाफोरा बोलेर' पिकआप आरो गुबुन गुबुन गारिफोरखौ बाहायनानै कार्बि आंलं हाजोनिफ्राय गुबुन गुबुन आन्दोनि लामाफोरनि गेजेरजों दंफांफोरखौ रोगायो आरो बिसोरो हादोरारि राजा लामा 715, जरहाट, गलाघाट आरो गुबुन गुबुन थावनिफोरजों दैथायहरो। रबिबारनि बेलासियाव बकाकाट खोन्दोआरि हाग्रा मावख'गिरिनि मावख'आव नागिरनाय समाव एबा मोनसे सिग्रोमनाय समाव 715 नं माहारियारि राजा लामायाव थानाय बकाकाट टाउननि गेजेराव थानाय चत्तीय नारायण सेवा सदननि साखाथियाव गंनै गारि सालायगिरिजों लोगोसे 3 सुबुंफोरखौ लोगोसे बेसेन गोसा दंफांजों बुंफबनाय गंनै बोलेर' गारिखौ हमनो हायो। मोनसे सुलुं मोननायनि गेजेरजों बकाकाट खोन्दोआरि हाग्रा मावख'गिरिनि मावख'नि हाग्रा बिफाननि मावथिफोरा बे संदाननायखौ खालामदोंमोन। जब्द खालामनाय गंनै बोलेर' गारिखौ हाग्रा बिफाना कार्बि हाजोनिफ्राय बकाकाट जानानै जरहाटसिम दंफां लांनो नाजाबाय थानाय समावनो हमनो हादोंमोन। मोनसे बोलेर' गारिनि नाम्बारा AS03CC0260 आरो गुबुन मोनसेनि नम्बरा थामहिनबा नम्बर प्लेट गैयामोन आरो आयेन बेरेखायै दंफां फालांगि खालामनो बिथांमोना नाजादोंमोन होनना सुलुङाव फोरमायदों। लखिमपुरनि बांगालमारियाव पुलिसनि सायाव गाग्लोबनाय जाथायजों लोब्बा थानाय 10 सुबुंखौ पुलिसा खादों। बे बाथ्राखौ जिल्लानि सिनियर SP गणेन्द्र डेका बिथाङा मिथिहोदों। समबारखालि लखिमपुर सदर पुलिस थानायाव खुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों SP बिथाङा बे बाथ्राखौ मख'नानै जाथायनि सोमोन्दै फोरमायो। मख'नो गोनांनि सनिबारनि मोनायाव लखिमपुरनि बांगालमारानि रमजान चुवारलियाव मोनसे जाथाय जादोंमोन जेराव माखासे सुबुंफोरा पुलिसखौ गाग्लोबदोंमोन। पुलिसा सासे नंखाय सनानि फालांगिरिखौ हमनो नाजागासिनो दंमोन आरो बेयावनो 100निबो बांसिन सुबुंफोरा पुलिसखौ गाग्लोबदोंमोन। जेराव पुलिसा नंखाय सनानि फालांगिरिखौ हमनो नाजादोंमोन आरो 100निबो बांसिन सुबुंफोरा पुलिसखौ गाग्लोबदोंमोन। पुलिसनि सायाव गाग्लोबनाय आरो हमजानाय सुबुं बहरुल, जायखौ आम्बानी होननाबो मिथिनाय जायो, बिथांनि सायाव गाग्लोबनायनि सोमोन्दै पुलिसा थामहिनबा SP बिथाङा बुङो दि बहरुल बिथाङा पत्तलगाम बुथारग्लुंनाय जाथायखौ लानानै दान्थे बिदान्थे गोनां बिबुंथि होदोंमोन आरो बिथाङा मोनसे नंखाय एकाउन्ट बानायदोंमोन आरो जाथायनि सायाव दान्थे बिदान्थे गोनां बिबुंथि होदोंमोन। बेखौ नुनानै पुलिसा बेखौ हमनो थांदोंमोन। बांगालमारा आउटपस्टनि सिङाव पुलिसा सिगांनिफ्रायनो रमजान चुवारलियाव बहरुलनि नुजाथिनायखौ मिथिदोंमोन आरो बेबायदिनो पुलिसा बहरुलखौ हमनो थांखि लादोंमोन। सादा खसाब गाननानै थांदोंमोन, नाथाय माखासे सुबुंफोरा पुलिसनि सायाव इनाय हाबा मावदोंमोन आरो गाग्लोबदोंमोन आरो बे जाथायजों लोब्बा थानाय 10 सुबुंखौ पुलिसा खाबाय होनना मिथिहोदों। धोरोमगुरु सतगुरुआ उत्तराखन्डआव त्रिपुरानि फरायसा एन्जेल चाकमाखौ गाग्लोबनायखौ सोंखारिनानै बेखौ भारतनि सानस्रिनि सायाव गाग्लोबनाय होनना बुंदों। बिथाङा हादोरनाङै निमाहा बिनाय, भुगिनांनाय नखरनि थाखाय न्याय आरो बेफोरबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लानो थाखाय दाबि खालामदों। समाजारि बिजोंनि गेजेरजों
सतगुरु बिथाङा बे जाथायनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों आरो बे सोरखारखौ दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो आरो बेफोरबादि गाग्लोबनायखौ फिन जाफिननो नाङा होनना बिथाङा खावलायदों। जेराव त्रिपुरानि 24 बोसोर बैसोनि MBA फरायसा एन्जेल चाकमाया 9 डिसेम्बर खालि देहरादुनाव हारियारि गाग्लोबनाय समाव थामहिनबा बिथांखौ 6 सुबुङा गाग्लोबनानै जोखोम खालामदोंमोन, जायनि गेजेरजों बिथाङा जिउ गोमानो गोनां जादोंमोन। जोखोम जानायनि जाहोनाव बिथाङा हस्पिटालाव जिउ गोमादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला गासै 7 दायनिगिरिफोर जाय फरायसाफोर बिथांमोनखौ हमनाय जाबाय होनना मिथि मोनदों आरो बिसोरनि गेजेराव 2 दायनिगिरि जाय उन्दै गथ'सा आरो बिसोरखौ जुबिनाइल रिफर्म न'आव दैथायहरनाय जादों होनना मिथि मोनदों। फिन आरोबाव BTCआव सोलिदों बेसेन गोसा हाग्रानि दंफां फालांगि। बे खेबाव पर्बतजरा हाग्रानिफ्राय मोनसे दुथां हानजाया बेसेन गोसा सिगुननि दंफां दाननानै दोनथुमना दोननाय खौरांखौ मिथिना मोननानै हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरनि मोनसे हानजाया मोनसे अपारेशन खालामदोंमोन आरो बे मोनसे खौरांनि सायाव बिथा खालामनानै खौराघाट फरेस्ट रेन्जनि बिबानगिरिनि दैदेननायाव हाग्रा मावख'गिरिफोरनि मोनसे हानजाया पानबारियाव सिग्रोमो आरो गोबां बिबांनि बेसेन गोसा सिगुननि दंफांजों लोगोसे गंसे गारिखौबो जब्द खालामनो हानायाव जाफुंसार जानो हादों होनना मिथि मोनदों। मख'नो गोनांदि मावख'गिरिफोरखौ नुनानै दायनिगिरिफोरा खारखोमादोंमोनब्लाबो हाग्रा बिफाना सिगुन दंफांजों बुंफबनाय गारिखौ जब्द खालामनानै नायबिजिरनायखौ सोलिहोबाय थानो थाखाय खौराघाट फरेस्ट रेन्जनि मावख'आव लानानै फैयो होनना मिथिहोदों। तेजपुर मुलुगसोलोंसालि भाइस चेन्सेलरखौ होखारनांगौनि थाखाय सोमावसारनाया 100 सान आबुं जाबाय। तेजपुर मुलुगसोलोंसालियाव सोमावसारनाया 21 सेप्तेम्बराव जागायदोंमोन। भाइस चेन्सेलरनि जाख्ल'नायखौ फोसावनायनि उनावबो मिरु सोरखारा दासिम जेबो थिरांथा लायाखै। रां जाख्ल'नाय भाइस चेन्सेलर शम्भुनाथ सिंहनि हेंथायै दासिम जेबो नायबिजिरनाय जायाखै। भाइस चेन्सेलर शम्भुनाथ सिंहआ दासिमबो सुति लानानै दं। भाइस चेन्सेलर शम्भुनाथ सिंहखौ थाबैनो बोखारनांगौ होनना दाबि खालामनाय जादों। थांनाय 2 बोसोराव भाइस चेन्सेलरनि जाख्ल'नायनि मोनफ्रोमबो बाथ्राफोरा बयनिबो आखायाव सहैदों। सोमावसारनायजों लोगोसे तेजपुर मुलुगसोलोंसालिनि फरायसा आरो फोरोंगिरिफोरा सोलोंथायारि बिजिरसंनायखौ दावगालांहोबाय थादों। सिनियर प्रफेसर ध्रुव कुमार भट्टाचार्यखौ दान्दिसेनि थाखाय मावथ'नाय भाइस चेन्सेलर बिबानखौ होनाय जादोंमोन। ध्रुव कुमार भट्टाचार्यनो राङारि लेनदेननि अथ'रिटि होनाय जायाखै, जायनि जाहोनाव रांखान्थियारि बोसोरनि थाखाय थिखानाय रांनि बिजिरसंनाय आरो खरसाखौ मावफुंनो हायाखैमोन, जायनि थाखाय रांखान्थियारि बोसोरनि रांखौ बाहायनो हाया। बेनि थाखाय नायबिजिरनाया सोलिगोन। 31 मार्चनि गेजेराव बिजिरसं रांखौ खरसा खालामाब्ला गासैबो रांखौ होफिननांगोन। बेयो तेजपुर मुलुगसोलोंसालिफोरनि फरायसाफोर आरो फोरोंगिरिफोर आरो मावफारियाफोरनि थाखाय साननो गोनां जादों। भाइस चेन्सेलरनि सायाव दासिमबो थिरांथा लानाय जायाखै मानोना जोबथा थिरांथाखौ मिरु सोलोंथाइ बिफाना होगोन, जायनि जाहोनाव तेजपुर मुलुगसोलोंसालिनि फरायसा, फोरोंगिरि आरो मावफारियाफोरनि गेजेराव बेले-बेजे सोमजिहोदों। गोजाम बोसोर 2025खौ बिदाय होनो आरो गोदान बोसोर 2026खौ बरायनो थाखाय बयबो गोबां साखाफारा जागासिनो दं। बेबायदिनो चंदुबी बिलोआ दावबायारिफोरनि गोसो बोनो हानाय थावनि। दावबायारिफ्रा मिथिंगायारि समायना महरखौ लाना रंजानो फैयो आरो पिकनिक जाफैयो। जाय मिथिंगायारि बिलोआ कामरुप जिल्लानि राभा हासं गावखुंथायारि गुथुम ओनसोलाव दं। बे जायगाया गुवाहाटी सोहोरनिफ्राय 64 किल'मिटारसो गोजानाव दं। आसाम आरो मेघालयआव गोसारनाय गार' हाजोफोरनि आफाङाव थानाय बे बिलोआ अरन, साहा बागानफोर आरो फिसा फिसा गामिफोरजों बेंखनजानाय। मख'नो गोनांदि बोसोरफ्रोमबो गोबां अनजिमानि सुबुंफ्रा बे बिलोआव पिकनिक जानो एबा दावबायनो फैयो। मिथिंगायारि समायनाजों बुंफबनाय बे जायगायाव जायगानि सुबुंफ्रा जोबोद जोथोन लानानै गोजोन आबहावाखौ लाखियो। पिकनिक बोथोरा नभेम्बर, डिसेम्बर आरो जानुवारिनिफ्राय फेब्रुवारिसिम थायो, जेब्ला रोजा रोजा सुबुंफोरा ज' जायो। दावबायारिफ्रा लुबैयो दि 2026आ बयनिबो थाखाय जौगाखांनाय आरो मोजां लाबोगोन। बेबायदिनो 2025 मायथाइखौ बयनिबो थाखाय मोनसे गोब्राब बोसोर महरै गोसोखांनाय जागोन। बेनिखायनो दावबायारिफ्रा मिजिंथिदों दि 2026आ मोनसे साबसिन बोसोर जागोन। बेखौ बिथा खालामनानै गोबां सुबुंफोरा दिनै एबा दासान्दि गोबां पिकनिक जागासिनो थादों। गोबां समफोरावनो बांलादेशनि माखासे गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा सा सानजा भारतखौ बांलादेशजों सरजाबनायनि खोथा बुंबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेखौ लानानै भारतनि गोबां दैदेनगिरिफ्रा अजद दिखांदों दि बावैसो सिगां बांलादेशआव जालांनाय गिख्रंथाव थासारिखौ नोजोर बोनानै भारत बांलादेश सिमायाव गोबां रैखाथि गोहोखौ बांहोनाय जादों, जेराव गोबां बांलादेशिफोरा आयेन बेरेखायै सा सानजा भारतआव हाबफैखुमानायखौ नोजोर बोनानै हादोरसा सिमाफोरावबो गोख्रों रैखाथि थिसननाय जादों। बांलादेशनि थासारिया दासिमबो मोजां फारसे फैयाखै।
थांनाय माखासे सान सिगाङाव इनायै हिन्दु सुबुंखौ बुथारनाय जाथाया गासै मुलुगाव गोसारनायनि उनावनो गुबुन गुबुन हादोराव बेनि हेंथायै सोमावसारदों। बेबायदिनो आसामावबो सोमावसारनाया सोलिगासिनो। बेबायदिनो दिनै क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावआव बांलादेशनि हेंथा दिन्थिफुंदों लाइमोन फरायसा आफादनि ओनसोलारि कमिटिया, जेराव बांलादेशआव कट्टरपन्थीफोरजों दिपु चन्द्र दासखौ खास्रि बिस्रि बुथारनायनि हेंथायै बांलादेश सोरखारनि गाहाय बोसोनगिरि महम्मद इउनुसनि मुसुखा सावनानै गोख्रों हेंथा होदों आरो काजिगाव बेंगली युथ स्टुडेन्ट फेडारेशननि बानजायनायाव हेंथा हाबाफारिया जालाङो आरो गोख्रोङै धरना होयो। आफादनि मावफुं सोद्रोमा एबा गोख्रों सोद्रोमाफ्रा बुङोदि बांलादेशआव माइनरिटी हिन्दु हारिनि सोद्रोमाफोरखौ गोबां समनिफ्रायनो बांसिनै नाख्रेबबोगासिनो दं आरो 18 डिसेम्बर खालि दाय गैयै लाइमोन दिपु चन्द्र दासखौ गाज्रि बिस्रियै सावनानै बुथारदोंमोन, जेराव गाज्रियै बुथारनानै फांसे बिफांनि सायाव आलायनानै सावदोंमोन। बेखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों। मैया हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि 129थि मन की बातखौ जमदुवार मण्डल बिजेपिआ बारजाबिल गामियाव रायजो राजाफोरनो खोनासंहोदों। हादोरनि जौगानायनि आरो भारत सोरखारा रायजो राजाफोरनि थाखाय मा खामानि मावनो हाखो आरो मा खामानि मावनो थांखि लादों बेफोरखौ रायजो राजाफोरनो गासैबो दाननि जोबथा रबिबार सानखालि मन की बातनि गेजेरजों फोरमायबोबाय थानाय बायदिनो मैयाबो फुंबिलिनि 11 रिंगानिफ्राय जागायनाय 129थि मन की बातखौ क'क्राझार जिल्ला बिजेपि दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारी बिथांनि मददजों आरो जमदुवार मण्डल बिजेपिनि सिङाव थानाय बुथ नं 66 बारजाबिल बुथ कमिटिनि बानजायनायाव बारजाबिल गामियाव रायजो राजाफोरनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि मन की बातखौ खोनासंहोनाय जादों। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला बिजेपि दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारी बिथाङा गावबो गासै 100निबो गोबांसिन रायजो राजाफोरजों बाहागो लाफायो आरो मैयानि मन की बातखौ खोनासङो आरो फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनिफ्राय बिजेपि दोलोआ बिसायख'थि गेलेनो थाम थिम जानानै दङ होननानै राहुल नार्जारी बिथाङा बेबायदि फोरमायो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।